बर'नि गुदि बर' थुनलाइ आफादा 28 सेप्तेम्बर जिथुनिखि मुंख्लं सान बै मुंख्लं सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो माखासे हाबाफारि लादोंमोन। बे हाबाफारिया जाबाय जोंनिया बर'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 42थि बोसोरसालि जथुम्मा देग्लाय थार मिटिं जागोन। बे थार मिटिंआव जोङो माखासे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारिखौ लानानै जों सावरायनाय जादों। बे हाबाफारिफ्रा जाबाय जोङो 4 सेप्तेम्बरावनो जों माखासे बानजाय आफाद दाना होनाय जादों। बे बानजाय आफादनि दालाय आफादफोरनि जेसेबांनाखि मावनाय दावगालांनाय आरो मावनांगौ थानाय बेफोरखौ जों मोजां बानजाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो माखासे सोद्रोमा बिथांमोनहा फैदोंमोन। बे फैनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननिफ्राय मिन्थिना मोनबायदि जोङो फैगौ खुंगा 42थि बोसोरसालिया जथुम्माजों जिथुनिखि खुंनो गोनां आरो बेवहाय जोंनिया 16 नभेम्बर थुनलाइ जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जों बोसोरफ्रामबो खुंफानाय जायो। दा बेवहाय जोंनि जिथुनिखि हाबाफारि बे हाबाफारिखौबो माखासे सावरायनाय जादों। सावरायनाया बेनो जाहैबाय जोङो फैगौ जिथुनिखि खुंगा 42थि बोसोरसालि जथुम्मा बे जथुम्मायाव जोङो सोरखौ आलासि महरै लिंहरनाय जागोन दा बेखौ दिनै गेबेङैनो सावरायनाय जादों। दा बेखौ लानानैबो दिनै हाबाफारिखौ जोङो सावरायमेलाव सावरायनाया दानि थासारि जि आबहावानि जायगानि आबहावानि सोमोन्दै दिनै समाज बेरेखा हाबाफोरखौ जों गोबां नुनो मोनो। बिनि रैखाथि आफादफ्रा थालांदों नामा जोंनि बर'नि? आदसा थिगानो जोङो माने बेखौ नै दिनैनि जिथुनिखि हाबाफारि बे हाबाफारियाव मोनसे जायगा मोन्दों। बे जाहैबाय जोंनि बर'नि गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय बर' गामिफ्राव माखासे जिनिखि लाइमोन दावगाफुनाय सेंग्रा सिख्ला बै सेंग्रा सिख्लाफ्रा मा जाहैबाय समाजनि जिथुनिखि खामानियाव हेंथा होनाय जादों। बेफोर जाहैबाय माखासे गाज्रि आखु देखायदों। बे आखुफ्रानो जाहैबाय माखासे लोंला जाला जिखुनु फेग्रा मुवा लानानै आरो माखासे बिदिनो खालायनाय जायो। दा बे खालायनायखौनो जोङो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों थांखि लानाया बेनोदि जोंनि बर' हारिनि जिथुनिखि माहारियारि आफादफोर बै माहारियारि आफादफोरखौ जोङो लिंथुमनानै जोङो माने बेखौनो मेसेज होनो सानदों, बेखौनो मिथिसार होनो सानदों दि जोङो फैगौ 3 अक्ट'बराव जोङो माबानाय जागोन, मिटिं लिंनाय जागोन। मिटिं लिंनायनि गेजेरजों जोङो जिथुनिखि माहारियारि आफाद बेखौ गासैबो खावलायगोन आरो लिंहरनानै जाहाथे जोंनि लाइमोन जिथुनिखि बर'फोर दङ बेफोर जाहाथे बेफोरनिफ्राय जिथुनिखि फेग्रा मुवा बा बायदिसिना गाज्रि आखल आखु दिन्थिनाय गासै नोंथांमोननि बर' रादाबगिरि बिथांमोननिफ्राय आंनि गोजोननाय खुलुमनाय सिबिबाय जोंनि बर' साहित्य सभानि जानानै। दिनै 40सिनि जिथु मुंख्लं सान जोंनि बर'नि गुदि बर' थुनलाइ आफादावल' फालियाखै सारा आसामावनो आरो आसामनि बाहेरायाव जि जायगायाव बर'फोर दं बे मुंख्लं सानखौ फालिदों। जोंबो दिनै गाजा गोमजायै फालिदों आरो जों बाव दिनैनि सावरायनायनि गेजेरजों सावराय जथुम्माबो लादों। दिनैनि सावरायनायनि गेजेरजों माखासे जोंनि ओनसोलनि जिथु आबहावानि सोमोन्दैबो सावरायदों जों। लोगोसे फैगोन जोंनि बर' थुनलाइ जोनोम सान 16 नभेम्बर बे 16 नभेम्बरनि सोमोन्दैबो जों सावरायदों। बेखौ गाजा गोमजायै जिथु जोंनि बडि टार्मिनिं दं खुब बालिगाव गगामुआव जों गाजा गोमजा फालिनो थांखि लादों। जों सानदों बयनिबो रायजो राजानि मदद मोनोब्ला खोब गाजा गोमजायै मोजां जोंनि बै 16 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम सानखौ फालिनो हागोन। दिनै जेरैबायदि मुंख्लं सानाव फैनानै मोजां दैदेनगिरिफ्रा फरायसानियानो जा कलेज लेभेलनियानो जा जाय बिथांमोना फैना मोजां बोसोन होफैदों। निस्सय बिदि मोजां बोसोन होनानै जोंनि खामानिखौ मावलांनो हायोबा निस्सय जोंनि बर' हारिनि माबाया जौगालांगोन आरो जोंनि हारिनि जिथु समाज सोदांनाय हयथ' बेखौ सोदांलांनायाव जेबो हेम्पार गोलैनाय नङा होननानै आं सानदों आरो। जिहेतु सार जोङो दिनैनि नोंथांमोननि सावरायलायनायाव जों नुनो मोनो समाज बेरेखा हाबाफारि मावनाय जिखिनि जोंनि लाइमोनफ्रा बेनि सायाव बबेबा बर' थुनलाइ आफाद एबा बर' फरायसा आफाद बबेबा माहारियारि आफादफ्रा थालांदों नामा समाज सिबिनायाव एबा एवारनेस खालामनायाव थालांदों नामा? नोंथांमोनखौ सावरायनायखौ जों जायगा लानायखौ जों नुनो मोनो बेनि सायाव जों किसुमान माबायाव नुदों जिथु जोंनि किसुमान सावरायलायनायनि गेजेराव कनफिडेन्सआ गैया जादों। अब्ला जों दिनै थांखि लादों समाज सोदांनायनि सायाव दानि जिथु परिबेस बेखौ जों सोदांनायनि सायाव जों दिनै बेफोर गासैखौबो सोदांनायाव जों गुथै हारिमारि जोंनि बर' हारिनि जिथु गौथुमफोर दं हारिमारि गौथुमफोर दं गासैखौबो ज' खौसे जानानै जों फैगोन 3 अक्ट'बराव जों सावरायनो लादों आरो एबसु आबोब UBPL बाबा UBPLआनो जा UBPO आबोब ओरै XNDFB XBLT
गुटै आफादगिरिफोरखौ दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै बा फोरोंगिरि आफाद जयै खौसे जों सावरायनो लादों। बे सावरायनायनि गेजेरजों गामि गामि लिफलेट हगारगोन। जों बेनि सोमोन्दै हयथ' प्रयजन जायोबा गामि गामि थांनानै जों माखासे सोदांनाय हाबाफोरखौ साहित्य एबसु गासै बर' हारिमुवारि गौथुमफोरजों लोगो नांनानै जों ज' सावरायलायनायजों माखासे सोदांनायनि हाबाफारिखौ लादों आरो। दा फैबाय थानाय 16 नभेम्बर जोंनि गोथार बर' थुनलाइ सान बेजों लोगोसे बे फरायसाफोरखौ माबाफोर खावलायनो सानदों नामा? जों खावलायनो सानदों जाहाथे बर' फरायसाफ्रा आगुनिफ्राय जोंनि आखान्थि मावथिफोर हयथ' बर' फरायसाफ्रा खोब फैनानै लैहोरै फैगोन। आं सान्दों जिथु बै 16 नभेम्बरनि किसुमान माबाखौ नुनानै हयथ' बर' फरायसाफ्रा एसे जौगानाय माबायाव फैगोन। माखासे जोंनि जिथु मावनाय हाबाफारि बेखौ नुनानै एसेबाबो जोंबो ओरै मावनाया मोजां जागोन बे मोनसे माबाखौ लाबोनो सानदों आरो जों थारमाने सिन्था सरसा खालामदों। जों थांखिखौ लादों आरो हाया जों नाजाबाय थादों आरो जों दा बानजा आफादखौ जों साबायखर बावनांगोन। बिथांमोना खोब मैखोमै थाबायगासिनो दं। जोंनि बे फैगौ 16 नभेम्बरखौ गाजा गोमजायै मोजाङै खुंफुंनो थाखाय जों बेयाव माने सेन्ट्रेल गौथुमनिबो माखासे बिबानगिरिजों आलासि महरै लिंहरनो सानदों। बिदिनो मोजां जों सोद्रोमा बा जोंनि बुद्धिजिबिफोरखौ लिंहरनाय जों थांखि लादों आरो दिनै बेखिनियानो।